खौ बरननानै बिसोरो पिस्तलखौ बरननानै मालिकआव बेयाव होयो ओमफ्राय आंखौ खुख्रिजों गोदनायाव माबायो हानो नागिरो आरो ओमफ्राय सिङाव थांगोन ना थाङा नोंसिनि जिउ नांगोन ना नाङा होनबाय आरो हिन्दी ओमफ्राय बिदि होननायखाय जों र' खोथाया बेलेगसो बिफा जोङो र' माबा मोनसे रायज्लायनोसै होननानै सिङाव हाबहैबाय सिङाव हाबबा सिङाव हाबनाय टिभि रुमखौ सिगां मोनग्रोयो टिभि रुमाव कारेन्टआ जोंबाय थादोंमोन बे जोंबाय थानायाव कारेन्टआ खोमोर होनग्रोबाय गावसोर एसे फावसायनानै दानाबा कारेन्टआ खोमोर होननाय समाव बे टिभि रुमाव सुइचआ गैयामोन फाखर ओंखाम संग्रा रुमावसो दङमोन सुइचआ बेखौ थांनो नागिरना अबाव थांनो नागिरदों होननानै आंखौ फाथिबाय सिलाइजों फाथिदोंमोन ओमफ्राय बे समाव आङो दरजाखौल' खुलिना होबाय बेयाव दङ सुइचआ होननानै खोन्थाना होबाय बेयाव थांना बिसोर कारेन्टखौ खोमोरहैबाय आरो रुम सिङाव जोंखौ सानैखौबो थौ होननानै लाना थांबाय सिरि था जाबाय आरो जेबो आवाज होनो होआसै जोंखौ दानाबा मालिकजों जों थांबाय मालिकआ बोरैबा जाजोब्बाय माने ओरै इलेक्सननि केम्पिं सम जोंनो दानो 1 लाख रां हर होननानै बुंबाय आरो बिसोरो हिन्दीनि बुंबाय बे समाव हिन्दीनि बुंनायाव जोङो गोमोबाय मालिकजों जों हाब मा फैसानि खोथा होननानै ओमफ्राय बेबायदि गोमोनायाव नोंसोर हिन्दी बुजिगोन ना बुजिया साना माने जोंबायदि खेथियक न'खराव बेबायदि 1 लाख गाहाम दाबिनाया अयनाय इनायनि खामानि जादों आरो बेफोरो जोङो मावनासो जानाय खुद गावनो खेथि खालामनानै जों गावनो फाननानै जोंनि गथ'खौ फोरोंदों जोङो जोंहा गथ' हौवासा गथ' सानै दङ जों गावनो खुद खरस खालामनानै गावनो फोरोंनाय जों गथ'खौ मबाइलखौबो जों बावाखै नैबे अनलाइन क्लास जानायावसो जोङो अनलाइन क्लास खालामनो थाखाय फिसालानो थाखाय जों बायो बे मबाइलजोंनो आं गथ'खौ फोरोङोमोन अनलाइन क्लास दिनै एबसेन्ट जाबाय मैया फोरोंदोंमोन आङो हिन्दी साबजेक्ट जादोंमोन ओरैबायदि दुखुनांथाव जादों आरो जोंबायदि खेथियक मानसियाबो जुदि गावनि जायगायाव गावनि न'आवनो जुदि बेबायदि दम होजानांगौबा जों रावनिबो इनाय खामानि मावालासिनो बेफोरबायदि जोङो जाथायनि सायाव दासिम माने पुलिसनि सेराव साफिदों नामा नोंसा जोङो दायो पुलिसनि आखायाव गथायना होबाय मैया फैदों खाथिनि असिबो फैदों खबर लाफैदों गामिनि दिनै गोब्राब खबर हरनायाव फैबाय खबर लाफैबाय दिनैबो फैदों गोबां दुखु जाबाय आरो जोङो दायो एकदम सासे खेथियक मानसियाबो माने गामियारियाव थानानैबो रायजो जानाय ओरैबायदि अबस्था जोङो जिपिआवआ जा हा एसे होलांदों बेयावनो एकदम खुद गावनो मावनानै जानायमोन आरो जोङो रावनिबो सायाव थगायनानै जानायबो जोंनाव रेकर्ड गैफेरा रावजोंबो सुथुर जानाय जोङो रेकर्ड गैफेरा जेराव खिथाया जोङो हौवा हिन्जाव सानैजोंनो मावो गायो फानो जोङो उदालगुरियाव फानहैयोमोन आरो मैगं সেইখিনি ছ'চিয়েল মিডিয়াত ৰিপৰ্টাৰসকলক মই এইটোৱে জনাব বিচাৰিছোঁ যে যোৱাকালি ৰাতি প্ৰায় 9টামান বজাত আমাৰ কাজিয়ামাটিত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাত অধীনত থকা ৰাঙাগড়া ৰেভিনিউ ভিলেজৰ এজন ঘৰত যি ডকাইতি ৰূপত আহি পেলাই তেখেতক আক্ৰমণ কৰাত আমি কাজিয়ামাটি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই গৰিহণা দিছোঁ এইটো কাৰণে দিছোঁ যে তেখেতৰ পৰা মোবাইলৰ পৰা আদি কৰি টকা অলপ লৈছে বুলি আমি গম পাইছোঁ লগতে বাইক লৈ গৈছে তথাপিও আজি সেই 24 ঘণ্টা পাৰ হৈ যোৱাৰ পিছতো আমাৰ ওদালগুৰি প্ৰশাসনে দোষীক কৰায়ত্ব কৰিব পৰা নাই আমি এইটোৱে গৰিহণা দিছোঁ যে 24 ঘণ্টা পাৰ যোৱাৰ পিছতো তেখেতসকলে প্ৰশাসনক মই এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ অতি সোনকালে কৰায়ত্ব কৰিবৰ কাৰণে আৰু যদি নহয় আমি গণতান্ত্ৰিকভাৱে আমি আন্দোলন কৰিবৰ কাৰণে আমি বাধ্য হ'ম সাগৰ গামী ৰাঙাগড়া পিএস उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरि दा मैयानि जाथाया जाहैबाय जेब्ला जों ओंखाम जाखांनानै न'आव हाबो उन्दुनो होननानै जों आंनि मिसेसजों आंजों गथ'फोर ओमफ्राय जाखां लोंखां उन्दुबाय उन्दुनानै गथ'फोरखौ गथ'फोरा उन्दुलांबाय नालाय ओमफ्राय बेयाव जोङो फुथुबाय दसे फुथुनानै ओमफ्राय पेसाब खालामनो हासुनो थाखाय जोङो बाहेरायाव ओंखारदोंमोन आरो ओमफ्राय बे बाहेरायाव ओंखारनानै दसे बै जोंहा बै फिल्टार दंमोन मोनसे ओमफ्राय टाइमा मथा मथि 8:35 ओंखारदों 8:35 दानि बाजि 35 मिनिट बे समाव जों ओंखारनाय जादोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो दसे दै लोंबाय जोंना आंना हिन्जावाबो दै लोंनानै जों दसे जिरायदों ओमफ्राय रायलायबाय थादोंमोन रायलायनायाव ओरै दसे रायलायबाय थानाय समावनो ओमफ्राय ओरै सोनाब साइडनिफ्राय आंनि बे न' सेरजों
पालसार गारि गंनै लानानै फैयो लानानै थाङो ओरै आंनि न' सेरजों ओरै गामिनि LP स्कुलसिम ओमफ्राय जोंथ' मिथिया जेनेबा लामानि मानसि लामाजों थांबाय उनाव जों खेलबो लायासै जों रायलायबाय थानाय समावनो मालाबासिनो फैबाय बिसोरो ओमफ्राय फैनानै साथाम फैबाय सिनाय मोनासै जोंबो मानसिफोरखौ ओमफ्राय जोंखौ नुनाय लोगो लोगो जों जिरायना दंमोन नालाय सिखारनो थिननानै न' सिङाव बेयाव नैबे न' सिङाव हाबनो थिनबाय न' सिङाव हाब बिसोरो हिन्दीनि रायलायदोंमोन आरो हिन्दी ओमफ्राय गेजेर जराव एसामिसनिबो रायलायदोंमोन ओमफ्राय बे हाबग्रो मोना हाबनानै दरजा मोखाङाव आङो बादा होबाय बिसोरखौ मानो सिङाव हाबनो होननानै आंथ' सिनायासै मानि थाखाय हाबनो होननानै नैबे समावनो आंखौ पिस्तलखौ बहननानै बे खर'आव बिदियाव होबाय आरो आंथ' सानबाय ओमफ्राय हाब माथो बेलेगसो होननानै सिन्था खालामबाय आंबो ओमफ्राय आरो थाङै आंनि मिसेसखौबो गोदोनायाव सिखा होबाय ओमफ्राय न' सिङाव लांबाय बिसोरो न' सिङाव होननानै ओमफ्राय थांनानै लोगो लोगो बे लाइटफोरखौ खोमोरनो थिननायाव लाइटखौ खोमोरजोब्बाय बिसोरो ओमफ्राय उनाव न' सिङाव सोबाय जोंखौ न' सिङाव सोनानै आंखौ बे सियाराव माबानानै बिसिनायाव फार्स्ट माबानाय जादोंमोन ओमफ्राय उनाव ओरै खोलानि रुम मोनसेयाव लाबोनानै सियाराव फज'नानै दोनबाय आंखौ ओरै थुथाबनानै सिखाबो गोदोनायाव होबाय ओमफ्राय आं एकदम गिनानै हुस गैला मानसिया गद्रेजखौ खुलिनो हिनजावखौ खुलिनो थिनबाय फार्स्टआव फैसा दाबिबाय बिसोरो फैनानै फैसा दाबिनायाव बेनो माने इलेक्सन केम्पेइननि थाखाय फैसा जोंनो 1 लाख नांगौ 1 लाख हराबा नोंसोर जिउखौ होनांगोन जिउखौ होनो ना फैसाखौ हरनो बिदि होनबाय आरो ओमफ्राय जोंथ' फैसा गैया जों खेथि मावनानै जाग्रा जोंनाव थाइसेबो थाया फैसा